हाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमहरलायबाय। जोंहा दिनै आमथिसुवानि हांसो बेदर जानो नागिरदों लोगोफोर। पार्टी नै ओरैजाय सानैसो मानसि दङ। नै लोगोफोर हांसोआ माब्रै मोजां नुवाखै माथोहाय केमेराखौ। नै लोगोफोर हांसोआ दिनै जानोसै लोगोफोर हांसो माब्रै आमथिसुवानि नै जों हुगोन बे बिलाइजों। दै गुदुङा जादोंना जायाखै नायहैनि र'। दै गुदुंबो फुदुंदों नै लोगोफोर जायाखैनो। हांसो बेदरा नै लोगोफोर आदुंग्रा बिलाइजों हनांगौ माबा होमबा बिनि माबा फिसा फिसाया गाङा गजोबो आरो। थिनथासोआवनो गोदानाय नै लोगोफोर माबा जागुलायबाय मा होनो 5टा। देनजार खस्थ' हांसो गोदानाया। माब्रै खै केजि जादों माब्रैजों? 5 केजि ना? सेरसेयाव 200 लोगोफोर जोंथिं हांसोआ। कुनजिताया दे बाय बाय दे बाय बाय दे। दादाय होनदे दे। हांसो गोदाग्राया बेसे खस्थ' मोनदों सोंनि र' लोगोफोर। दादा ভাল লাগিছে না? ইফালে চাচোন। হাই কবিচোন মোৰ লগৰীয়া কেইটাক। ইফালে চা। इबो जोंनिनो लोगोफोर। इबो जोंजोंनो पार्टी जाफादों। तट गैया जादों बहुत खस्थ' मोनदों बास्रानि गरमाव। खामफ्लाय पिरा माने खामफ्लाय। मोनालायबायहाय लोगोफोर हर जागुलायसिगोन नै। माला गोदाखांबावगोन। गोदाबाय थाग्रोनोसै लोगोफोर दोनथ'नोसै। एवबाय लोगोफोर हांसो बेदरानो। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नोंसोरो नायनो मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मोनाबायबो लोगोफोर बाय बाय।